Hello guys, बोरै दं नोंथांमोना? आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। दिनै माने अखा हानानै जोंनि जा दैया बुरजा जाना दं, उसिफावना दं। बेखौनो नायनो थांदों गाइस। नोंथांमोनाबो नायलांबाय था आरो भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना हो आरो लाइक खालामना हो भिडिअखौ मोजां मोनोबा। दा जोङो नै जा थांगोन साब्रै दङ गासै जोङो। बिदिबा नायलांबाय थादो थौलाय। Noi guys, दैया इनो दैया guys इनो कैसा लगा मेरा मजाक guys ini ada दैया जा सिगां जादों नै जोंना लकेल दाउ इजा दोङो रेन्जारलै सिख्रा बाजो आयु दैया एकदमबारे लोमसावजोबदों आयु guys नोंथांमोना जों गामिनि मा होनो दैमा इयो ओइ फाला दुनिया एकदमबारे इफोर दा नै जा साजा एकदमबारे मार हिट जाना दं जायगाफोरा नै इयाव दैया एकदमबारे बुंआं जाना दं गाइस दाना जोङो सफैबाय ओइ गामसायानो हुबाय ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक आयौ गामसायानो हुबाय फाग्लासो गाइस एकदमबारे लोमसावजोबना दङ इजानायलाय ओइ आसोल इयो मा होनो टाइगार दै गाइस इयो माबाया सैमा ओमफ्राय नामा इना टाइगार अरदोसो जानो ना एकदमबारे नोंथांमोननो खोन्थानि आङो गोलैथारगोन आयौ नायलाय आं एकदमबारे गिलु बालु जायगायाव दंफैनो गाइस गामसा गानना फैदो बर' गथ' नालाय मा होननो उपाय गैया गामसा गानना माने मानो गाइस एकदमबारे आरो नैफोर जादों ओइ आलु खारनालाय साइड नै आयौ खम जारलालै ओइ गामसा गुदोलै आं गामसाखौ गानग्रोना लानि गाइस थाथ'लाय नोंथांमोना नै guys नै बेयाव खैजिमा दङ खैजिमायाव नै guys खैजिमा आयौ अरजोबबाय ओइ थांसै पीछे देखो पीछे तो देखो एकदमबारे सिगाङाव नोंथांमोननो खोन्थायनि वाह शक्तिमान गाइस नाया मानो दैखो एकदमबारे मा होनो इखो बेफोरबायदि जाना दंजोबो जोंनि जा लोगो सानैया सिगाङाव दङयो ओमफ्राय जोङो सानैबो इयाव दङ ओमफ्राय ओइ फाग्ला सैमा टाइगारसो दै गाइसिनि नामा सैमा ओइ खम जारला नै हाजोफोरा रोमैनो एकदमबारे अखा हानानै दा मबाइलानो चार्ज गैया ना लोगोनाबो 30 बेसेबा दंमोनलै चार्जआ नांनायनि 32 दानि 34 दंमोन दा 32 ल'सो 2% इना खमायबाय आरो लोगोनिखौ बेसेनानिखौ खमायजोबना होनांगौ जाबाय आंनाथ' थैना दंना मबाइला ओमफ्राय दा मा होनो मबाइला आंनि मबाइला चार्ज जाबा नोंथांमोननो बे भिडिअखौ आपल'ड खालामना होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय माने नोंथांमोनाथ' नायगासिनो दा एकदमबारे मा होनो बिदि माबा जाबाथाय अखा हाबाथाय एकदमबारे माबाफोरा जायगाफोरा गोथां सोमखोर जाखायो आंनि मबाइल जाबा एसे बेलेग नंगोन आसोलफोर दिनैनि ब्लगा इयावनो फोजोबनाय जाबाय आरो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आंनि आसोल बर' इउटुब चेनेलखौ थाबैनो खालामदो गाइस आंनि भिडिअखौ नायबाय जेला खालामथार नोंथांमोना नायनानै ब्लग थांनाङा खालामथार गाइस आं जेबो जाला खालामबानो जाबाय दे गाइस It's the motherfucking Eagle Double G.